particular thing. That raga jana dong. Itu ang video bana jaya I'm ready for that. Ang song try. Hey, what happened? Thangna to kasi like rally ni kasi protest ni kasi thangna kasi like ma khalambauna. Da belek state of stung sale. That's the reason. Kaya ang dai thangna bana so I'm sorry for that. Ang thangna birat kasi but ang phone se kata bana sa. Like it's very serious thing. Abe birat serious kata. Manan banai. Ang ani video mai ni live amane take down jadang. Ami chila bari thangna take down but literally live video setup. And the ruling party go about ruling government BTR ni about BTC ni jikuno ruling government bisa question sana gesa ani price okay ai mana Siri tak bene bro bene be fake encounter ni saya kata bungna gesa sase father jana ne sase father ne mane dukhu manda sase 16 like 16 days ni baby Alex le Arabic ko suspend lo khalamda ai ba suspend ni kata lo bungda be kata gese dukhu manda jebe na ade suspend khalamda ba gider galaw praji 산등 모자긴 산등데 사스펜 칼는 그다요 산등 말이야 나 but 사실 유튜버 노래 남 붕틀어다이 미치카이 닉스르 godoनिफ्रायनो बिराद बाखनायबाय दानि रुलिं पार्टी बाखनायबा माबा मोनसे जाबा बेखौ डिफेन्स माने डिफेन्सआव माने फैथारो दायो गोदान नालाय जेबो खालामनो हाया दायो गोदान नालाय जेबो खालामनो हाया खुदै मुलुगै बिदि इउटिउबारफोरखौ साला वान साइडेडफोरखौ रागा दं ना बिराद रागा दं माने बे सासे इउटिउबार नों बिराद रागा दं माने देखायफ्लानायखौ सोलाबबाय गोदोनिफ्रायनो माने कुइसन दा खालामथोंसै कुइसन खालामनो हायि खालामबाय माने जेनेबा कुइसन खालामासै खोथाखौ बिदिनो सामाराइज खालामबाय sympathy देखायफ्लाबाय I feel really very much sympathy for this guy job मोनना लाखोना माखो views नि थाखाय सिम गोलैगोन सानफेराखैमोन बेनो होनो कि लाइक बेनो सेपारेट खालामो ना बर'खौ लाइक पलिटिकल पार्टीखौ लानानै सेपारेट खालामो बिदि बे बिदि आरो सैमाया दायो मा खालामदों इउनिटि जादों देखायबाय पाब्लिकआबो एसे ना बिनि पाब्लिकआबो एसे लाइक लिटरेलि जाम्बा माने जाम्बाखा आं खोनानाय मथेल' नंबावा आरो मिथिनाय मथे एमएलए नि एबा जिखुनु जि दायो माने वर्कार जिखुनु टिकेट लानो गोसोनो बे मानसिया बिराद देखायफ्लाबाय माने बिराद मोजां बिराद दुखु मोनदों आं बिराद माबादों आं shame on these people सासे बर'आ थैदों don't mock that particular thing ना dirty गेलेनो सेस्था खालामदों useless people आरो हायोबाथ' फासिसो होनांगौ बिदिखौ सासे माबानि बरबाद खालामबाय बे बिफानि मोखांखौ मोजां नायनो मोनासै फिसालाया जास्टिस नांखागौ आरो बयबो नाय जाय दिना टुइटार दं टुइट खालाम अबे पुलिस स्टेशननिमोन जिखुनु स्टेशननिमोन टुइट खालाम we want justice literally आं ग्राउन्डआव थानानै माने प्रटेस्ट खालामफानो गोसोमोन आं ग्राउन्डआव थानानै हायासै आं बेलेगावसो दं दायो but really we want justice आरो बिदि फेक दंना लाइक फेक देखायफ्लानाय कि आं बिराद दुखु जादों देखायफ्लानायफोरखौ ना होनखायो आं सिनायदो बयबो प्लिज sympathy gain खालामनो नागिरदों दायो just 1 second I'll come back आं सानखादोंमोन सानसेबा माने डार्टी गेम गेलेगोन बे मानसिया बे इउटुबारा आं मिथिखायो आं सिगांनिफ्रायनो खाबाय वान साइडेडनि खोथायाव बुंखाबाय आं अलरेडि देन आं मोनसे सोंनो लुबैनाय लाइक मानो कुइसन खालामासै सानै सैमाया बे सानै सैमा इउटुबारा गोदो माथो बिराद बक्सियो फाखा बक्सिबाय थायो माने
बे गाज्रि थांनाय पार्टिया गाज्रि मा गाज्रि दिहुनबाय थायो माथो दायो बेनि खेथ्रआव मानो कुइसन खालामासै पलिटिक्सनि खोथा नङा मा साला पलिटिक्सनि खोथा नङा खोथा बुंनो बेयाव बे पलिटिक्सनि खोथा नङा मा खोथा बेलाय मानोथो दाखो बिटिआर होनानै माने बिराद गिदिर स्टेट होबाय बायदि मोनलायदों खोमा खालामनांगौ बिसोरबायदि गिदिर इउटुबारफ्रा दुखु मोनथारदोंबा बेबायदि बेसोर सानै इउटुबार मोसौनि जातफोर बिराद बाख्नायोना बिसोरो बे दानि रुलिं पार्टिया बिराद मोजां थांखांनाय पार्टिया बिराद गाज्रि फैसा जाग्रा मा जाग्रा दानियालाय मा खालामदों दाबोथ' दानिया माथो उदै सुफुंनोल'सो दङ मानो फैयासै बे सिएम नामा पस्ट गेलेयोना फिसा नेपालिनि सोरबा सासे एक्सिडेन्ट जानाय आं नुदोंमोन बेयावनो पस्ट होलायदों एफा गिदिर बर'नि सोरबा सासे थैदों बेबो फेक इनकाउन्टार खालामजादों मानो पस्ट होआसै बिराद एक्टिभ लायनो फेसबुकफ्राव गैया नामा बे समाव साइलेन्ट थाबाय बे समाव पस्ट गैया माने बेलेगनि थाखाय माबा मोनसे मावदों होनबासो बेलेग ट्राइबनि थाखाय माबा मोनसे मावदों माने होनबासो पस्ट होयो बाबु खां रामसारि ब्र आं स्कुलावसो दं दायो अके आम सरि आरो साउन्ड थांदोंबा आम सरि बाट आंना रागा दं आरो दायो हाय ब्र दा आं दासो इट्स अके ब्र रागा दं नै ब्र आंनावबो लिटारेलि आंनाव बिराद रागा दं बेसोर इउटुबारफोर रागा जोंना दं माने बे सानै इउटुबारखौ सैमा गोजा माने सानैबो बिराद बाख्नायो खिन्थु दानि रुलिं पार्टि राबि दैमारि आं मा होनबावनो नों जायनि बागै बुंगासिनो ना प्रमद बर' पस्ट बिराद गेलेयो पस्टनि खोथा माबा मोनसे मोजां मावदों पस्ट होयो माबा मोनसे अबेबा एक्सिडेन्ट फिसाफोर जादोंबा पस्ट होयो बेनि खोथायाव मानो पस्ट होआसै आरो बेल' नङा बे सानै इउटुबारखौ नोंसोर मिथिखायो खोमा जाय बेखौ बिराद सोलायो बे दानि रुलिं पार्टिखौ बिराद सोलायो बिसोर सानैयाबो मानो कुइसन सोङासै मानो कुइसन सोङासै दानि जि गभर्नमेन्ट दंना बिटिआरनि गभर्नमेन्टखौ मानो कुइसन सोङासै कि मानो बिदि जानो मोनखो बिटिसि एकर्ड खालामदों ना एबा जिखुनु बिटिआर एकर्ड पिस एकर्डनि खोथा बुंदों राइट माथो इउस जाखो होनबालाय माथो इउस जाखो आरो बे एकर्डखौ नोंसोर सानदोंना लाइक रुलिं पार्टिनि थाखायसो जादों होननानै सानदों राइट जायाखै येस ब्र हेपि लिलि इउ नो द्याट बुजिदों आंनि खोथाखौ बिराद मोजाङै बुजिदों नोङो बिराद मोजाङै बुजिदों नोङो आं सोरखौ होनदों बिराद मोजाङै बुजिदों भेरि गुड सोलानोबा हायो कुइसन खालामनो हाया दानि रुलिं पार्टिखौ कुइसन खालामनो हाया बिसोरो मोनजादोंना एसेसो मिथिखायो ब्र जोंबो जिथुबो इलेकसन समाव मा जादों मा जायाखै सोरनो फैसा होदों बियो मिथिजोबो जोंबो प्रमट खालामनो नोंसोर आंखौ अभार स्मार्ट सानो नोंसिनि गोसो नोंसोर आंखौ अभार स्मार्ट सानो या बिनि सापर्टार मा सानो आंखौ आइ डोन्ट गिभ ए शिट एबाउट दैट कुइसन खालामनांगौमोन नों दुखु मोनथारदोंबा एफाग्राब नोंसोरो जेनेबा बिसोरो एफाग्राब दुखु मोनदों मानो कुइसन खालामो आरो बे सैमायाथ' मा जाखो सैमानि सिएमआ सैमानि प्रेजेन्ट सिएमआ मा जाखो सिरि जाबाय नामा मोसौनि जात गोजालाय मासथिनि एटलिस्टथ' गेलेनाङामोनरा बिदिसो आं बेखौसो रागा जोंदों माने गेलेनाङामोन माने नों जेब्ला हाया देखायफ्लाना सिम्पेथि एकदमबारे बिराद दुखु जादों देखायफ्लानामोन ना साला नों बे मानसिया बिसोर सानैया जेनेबा सानैखौथ' बादो सासेयानो बिराद दायो बिराद सिम्पेथि माने सिम्पेथि माबा डिस्ट्रिबिउट खालामगासिनो राइट आं नाम लानो गोसो गैथारा माने नोङो सिगांनिफ्रायनो बे मानसिया सिगांनिफ्रायनो बाख्नायबोबाय एसेमब्लिनि खोथायावबो आं जोंखावखादों बेखौहाय एसेमब्लिनि खोथायावबो जोंखावखादों आं एसेमब्लिनि खोथायाव जे मोनसे सोरबा सासे पस्ट होदोंमोन ना एसेमब्लिनि खोथायावहाय बे पास्टनि जि रुलिं पार्टियाव गैला बेल' दंमोननो एसेमब्लियावहाय खिन्थु सासे दि प्रेजेन्ट रुलिं पार्टि बे फैयाखैमोन बेवहाय मा होनदोंखि लाइक गोदान बियो आरो बे कमन सेन्स होननाय बुस्थु दंना गैया कमन सेन्स होननाय बुस्थु दंना गैया बेनावलाय नङा बाट बेयावथ' आंसो अभार स्मार्ट राइट बेयाव आंसो अभार स्मार्ट जागोन मानोबा आं खोथा हरसाखौ बुंदों
नों सानैबो रुलिं पार्टि सानैबो सरि सानैबो पार्टिया फैयागौ मानि लाइक नों मा डिसकास खालामगोन ना हारसिङै डिसकास खालामो नामा हारसिङै डिसकास खालामो कमन सेन्स गैयि मानसिफोरा इउटुबार जादों एटलिस्ट भिउसनि थाखाय एसेब्राबो गोलैनाङामोन ना सासे मानसि थैदों इन'सेन्ट मानसिया थैदों बेखौथ' जक खालामनाङामोन ना भिउसनि एफाग्राब बेमार बिसोर माने एकदमबारे गोलैथारबाय बिदि खालामथारनांगौ भिउस फैगोन साबसक्राइबार्स फैगोन फेक सिम्पेथि डम्प इडियट हा आइ न' बिनि नायग्राफोर फैगासिनो दायो अभार स्मार्ट होनगोन आंखौ होनगोन ना बिराद सोरबा सासे आंखौ होनबावदों आंखौहाय I don't give a shit about that yet. I don't give a shit. I don't give a shit. जोंनो जास्टिस नांखागौ सियर खोथा नांखागौ जेरैखि जाबाबो नांखागौ जोंनो दायो जों बड'लेण्ड मोननो मोनबा आरो जोंबो गफुर साइडआव जोंनो दायोहाय बिटिआर मोनो मोनबा बिटिआरखौथ' बिराद सिम्पोल खोथालै गोजोन होनो नागिरदों खोमा दानि रुलिं पार्टिया मा बिटिआरजोंनो गोजोन होनो नागिरदों बिटिआरजोंनो गोजोन होनोसै माने दम गैलाब्रा बर'फ्रा जेबो दम गैला बिदिबाथ' बिटिआर मोनबालाय मा दम दं दायो बिटिआर दामनानै नायदो बेयाव माथो बुथारलाबायगासिनो दिनै बिसिनि सम जाबाय गाबोन जोंनिबो जानो हागौ जोंबो फान्दाय जालाबायनो हागौ आरो दायो प्रेजेन्ट आरो मोनसे नुबावदों निउस मोनब्रै सिम कार्ड दंनो माथो बेयावनो जालायबायनो इउ एल बि नामा बेजों माबा दङ होननानै आंनाव दायो 6टा सिम कार्ड दं होमबा आंबो इउ एल बि नामा सोर फाला पुलिसफ्रा बिसोरलाय आरो बेयावबो ना मोनसे रल प्ले खालामो बे सानै इउटुबारा बिराद रल प्ले खालामो बे प्रेजेन्ट रुलिं पार्टिखौ ना रुलिं गभर्नमेन्टखौ बिराद बाख्नायो जेब्ला मानसि मिस्टेक जायोना होमबा कुइसन खालामनो हाया बिसोरो देखायफ्लासिगोन बिदि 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 गाज्रि राव ओंखारनो गोसोथार माने बिराद नांनो खुगानिफ्राय दायो गाज्रि गाज्रि बुंनो गोसो आं इसोरखौ माने सानैखौ हाया आं माने खालामनो गोसो गैया आंनि इदिखौ माने गाज्रि देखायनो गोसो गैया दायो रागा दं आंनि खर'आवबो जेब्ला दाख्लैहाय लाइफ फैदोंना बियो पलिटिक्सनि खोथा नोङा बुंदों राइट बेयावनो जोंखावखादों साला सैमाया सिगांनिफ्राय पलिटिक्सआव हाबबाय थायो आरो बेनि खेथ्रआवहाय पलिटिक्सनि खोथा गैयालायनो बेथ' पार्सनेल मेटार्स नालाय इउ एल बि आथ' पार्सनेल मेटार्ससो नालाय गावनि न'नि थाखायसो नांदों नालाय मासाला देखायफ्लाबाय मानसिफ्राबो एकदमबारे बिनि फल'वार्सआबो मेनुप्लेट जाबाय आदाया बिराद दुखु मोनदोंलै हारिनि थाखाय बिराद सानदों बियो सिं सिं मा जादों नोंसोर रावबो मिथियालै बेनि फल'वार्सआ रावबो मिथिजोबा सानगोनखिलै हारिनि थाखाय मावदों हारि होननाय बुस्थुखौ बुजिमारो दा नोंसोरो आइ डन्ट थिंक नोंसोर बुजिमारो वाट इज हारि बेकाराव हारि होनलाबायो मा गेम गेलेखो एफा डार्टि गेम गेलेबाय बेखौबो बुजियासै रावबो कमन सेन्स आं सानखादोंमोनलै डार्टि गेम गेलेगोन होननानै बे पार्टिकुलार खोथायावहाय गेलेमारबायबो खिन्थु मानसिफ्राबो एकदमबारे बाख्नायगासिनो आदा बिराद गाबदों नोङो आदा बिराद दुखु आदा मेनिपुलेसन्स ओइ मा र' दसे थाथ' কি বস্তু টিউশন খতম হয়ে গেল इसोरखौ एसे बुजायनि आं दरजा फांला एसे बुजायनांगौ मोद्ला मोसि इउटुबारफोरखौ मासदिनि गेलेफ्लालाबायनायफोरखौ एकदम आदा गाबदोंलै नों सना होनलायनायसो जागोन दुखु देखायनाय एक्सट्रा कपि भेरि गुड इदि सानदोंबा बिराद मोजां खोथा जोङो जिरायमारनाङा मानोबा मोसौ सैमानि बायदि बुथारला लाबायगोन नोगोरफोरा मालाय दाउ अमाफोर बायदि ओरैनो देलाबायनानै गावजालाबायनानै ज्रावखार जागोन आरो पावार गैयालै दायो बिटिआरावहाय सिएमनि पावार गैयाथ' डिएसपिफोरनिसो पावार दंनो माथो आंनि खोनानो मोनदों रिगिरा ए हाय वाट्सआप मा जागोनलै बिदिजोंलाय मालायजोंसो सलायजासिनो नामा बिटिसिआलाय बिटिआरफ्रालाय
बिदिसो होनजासिगोन दङलै गेलेग्राफ्राबो दंब्रा बिराद बाख्नायो हारिनि थाखाय मावग्रा रागासो जोंना दं बे मानसिखौ मासथाय बे सानैखौथ' सि एम हा सैमानि प्रेजेन्ट सि एम सो बियो सासेयाथ' सासेखौथ' मा होनबावनो I am the best I am the I have that particular knowledge no one has सैमाखौ डिसक्रिमिनेट खालामाखैमोन आङो आंखौसो बहुत डिसक्रिमिनेसन कमिउनिकेसन प्रब्लेम एटलिस्ट रेसपेक्ट खालामनो सोलों नोङो मिथिगौ ना रेसपेक्ट जाय हारिनि थाखाय मावदों हा हारिनि थाखाय हाग्रायाव थांदों बेखौ एटलिस्ट रेसपेक्ट खालाम आंखौ कमिउनिकेसन प्रब्लेम दं रायलाय I am better than you in thinking also just नोंनावहाय फलोवार्स दं राइट नाम्बार्स दं आंनाव नलेज होननाय बुस्थु दं फार्स्ट नो दिस खोथा बुंनो फैगोन बेयाव फेस टु फेस फै फार्स्ट अफ अल नोंनो फार्स्ट ना नों जि बुंदों बेखौ कमिउनिकेसन प्रब्लेम होनदों सुटबुट हा कमिउनिकेसन प्रब्लेम होनदों राइट फार्स्ट नोंनो बेखौहाय एप्लाइ खालामगोर उनावहाय इमप्लिमेन्ट खालामना लागोर मानो होनबा नोंनि जे पलिटिक्स पार्टिया बांसिन बिराद खालामदों राइट इमप्लिमेन्ट जायखौ नों बांसिन बाहायो राइट हा इमप्लिमेन्ट नों बेखौ फार्स्ट खालामगोर कमिउनिकेसन प्रब्लेमनि खोथायावहाय साला वान साइडेड किं बेखौबो सोलाग्रा दंबावो आं मिथिजोबो सोर सोरनो डिस्ट्रिबिउट खालामदोंमोन फैसाफोरखौ हा प्रपेगेन्डा सलायनो I know that bro I know that दरजा फांलायासो दा थेफा थेफि गथ'फ्रा नारलाबायनानै खेवलाबायगोन ओरैनोबो फैबाय थाखायो गथ'फ्रा दा दसे थानानै गावलायनांगोन र' आं बारा जेबो गोलाव खालामनो गोसो गैया आं जि बुंनांगौ आंनि गोसोनि खोथाखौ बुंबाय आं रागा दं आंनावहाय दायो बिराद रागा दं आं एकदम बारे बेखौहाय सोंनो गोसोथार मानो एफाग्राब फेक सिम्पेटिखौ खालामफ्लाखो होननानै पिटिफोर खालामबाय आं दा रिंगायो आरो नों सिगांनि खोथायावहाय नों प्रपेगेन्डा सलायदों बा सलायदों आइ डोन्ट गिभ अ शिट एबाउट बाट वान थिं इज सासे इन'सेन्टआ थैदों बेवहाय नोङो माने नोंनि जास्ट फर सिम्पेटि खालामफ्लानाङामोन ना फेक सिम्पेटि खालामफ्लानाङामोन बेखौसो जों खावनाङो I would say like जाय मानसिफ्रा बखियोना यूनिटी जादो एकदम यूनिटी जादो लाइक गुड आर अलसो देयर आं होनाखै लाइक सब होनजोबाखै बाट जायखौ जेनेबा बिराद मानसिफ्रा सानोखि हारिनि थाखाय मावदों होननानै सानो राइट नोंसोर सानखादो नोंसोर नायदो बिसोर बायदि मानसिया सिगांनिफ्रायनो हारिखौ बोखावगासिनो बिकज अफ पलिटिकेलनि खोथायावहाय हारिखौ बोखावगासिनो ओमफ्राय दायोहाय बुङो प्रिटेन्ड खालामफैयो बिराद मोजां देखायफ्लायो कि हारिया जइन इउनिटियाव फैदो माबायाव फैदो जै बर'नि जै खुगा सालाय बिजौआवनो थायो नामाब्रा गोसोजों होनना होनाब्रा बेफोरबायदि मानसियालाय ओरैनो जास्ट देखायफ्लायो औ आंल' हारिनि थाखाय मावो आरो बेयावबो बिनि फल'वार्सफ्राबो जाम्बा गोजाना हारिनि थाखाय मावदों दायो आं हायाखैल'सो थांनो र' थांगासिनो आं बे फुजाल' जोबग्रोथोंसै फुजा सरि बे एगजाम जोबग्रोथोंसै बे दायो गथ'फोरनि एगजाम जोबग्रोथों सप्तासेसो सुटि मोनगोन ना थांगोन आं थांनो नागिरगासिनो आङो र' सोंहैगोन माने फेस टु फेसआव थांगासिनो आं प्रेजेन्ट सि एम ना प्रेजेन्ट नङा बे माबाहाय मा होनो सैमानि प्रेजेन्ट सि एम खौ आरोना सैमानि मिथियासै आंनि भिडिअ नायग्राफ्रा मिथियासै सोर सैमानि प्रेजेन्ट सि एमआ दायो आरो बे सुट बुट गानग्रानाव सोंनो सानगासिनो थांगोन आंसो लाइक वे आर गइं टु गो अराउन्ड लाइक 30-40फोर जाहैनो हागौ मा 10-11-15फोर बिदिफोर मानसिफोरजों थांनो नागिरदों सोंहैनो फेस टु फेस डाइरेक्टआ आरे यार जों प्लेनिं खालामखाबाय ना दायो थांगोन दासिमबो बिटिआर गोरोबथा जानायनि सायावबो मानो बर'फोरखौ थगायजानाय नासयजानायल' नारजारी जानाय बायदि खालामजायो
आं बिरफुं नार्जारि ओके आं एक्चुअली सिम पलिटिक्स नि सिंनि खोथा मिथिया आंनि साननायखौ बुंनि ओके आंनि पर्सपेक्टिव खोथा शेयार खालामनि ओके बिटिआर एक्चुअली मा बिटिआर मा स्टेट स्टेट नामा स्टेट नङा राइट स्टेट नङा मेन थांखिया मामोन लाइक फर एग्जांपल थांखि सानना लादो लाइक मेन जोंनि मेन मटिभा मामोन बडलेण्ड सेपारेट स्टेट राइट जों एफा गोबावनिफ्राय सेपारेट स्टेट बिबाय थाबाय सिगांनिफ्रायनो दे आं थाङाखै फर एग्जांपल आं अबावबा थांनो मोनाखै अबावबा थांनो मोनदों अके बेयाव जों बिराद बिबाय राइट बडलेण्ड स्टेट बिबाय जोङो आरो जोंनि बिदाफ्राबो होन जि हाग्रायाव थांनायमोन बिसोरबोथ' बेनि थाखायसो बिदोंमोन जानाय होमबा दायो बे रुलिं जि पार्टि दं दायो फैबाय गभर्नमेन्ट बिटिआर आव रुलिं खालामबाय राइट दे फर एग्जाम्पल मोनसे खोथा बुंनो लाइक इउसे ओइ बिपिएफ होननाय बे पार्टिया 17 इयार्स नामा सलायनाया दे मोनसेल' कुइसन सोंनो अके बेखौ जेनेबा हाय वान साइडनि खोथा सानना अके मोनसे कुइसन सोंनि 17 इयार्स मा होनो आं मिथिया एसिम पलिटिक्सनि खोथाखौ बारे होमबाबो माने आं सोंनि कुइसन मोनसे लाइक बिपिएफ थानाय समाव बिजेपिआ हाबनो मोनोमोन नामा दे आंनो रिप्लायल' होदो प्लिज मोनफेरदों नामा एसे गुगोलाव सार्च खालामै आंनि रिसार्च मथे आं खोथाखौ बुंदों दे बिपिएफनि समावहाय बिजेपिआ हाबनो मोनदों नामा बिटिसिआव हाबनो मोनदों मोनाखै राइट दायो इउपिपिएल फैनाय लोगो लोगो एलायन्स मानो जाखो एलायन्स जाबायबो जाबाय गोदाव सोराव जाबाय दा 17 इयार्स लिटारेलि 17 इयार्स दायो बिजेपि फैबायबो इउपिपिएलजों एलायन्स जाबायबो जाबाय मानो घन्टा गोदाव सोराव जाखो मानो जाखो गोदाव सोराव मानियो दे डेभलपनि खोथाखौ कुइसन खालामगोन खिन्थु डेभलप जायाखै मा जायाखै मानियो फर एग्जाम्पल द्याट्स आइटि सेलनि खोथा आं बेफोरखौ बारा मिथिया मानोबा जों आउट अफ बिटिसि राइट बिटिआरनि आउटबो जाहोबाव जोङो बिटिआरनि बाहेरबावसो सागोन मारलां होमबा दिनैहाय बे रुलिं पार्टि फैनाय लोगो लोगो मानो गोदाव सोराव जाखो माथो बड'लेण्ड मोनगोन सुथि लिरनाय माथो थैजों बबावथो ना बेफोरखौ फिसा फिसौ बुस्थु बानायनानै जों डेभलपमेन्टनि खोथा बुङै बुङै माने बाख्नायग्राबो दंलै बेयावबो बाख्नायग्राबो दं चेन्ज फैगोन चेन्जआ बेनो नामा स्टेट मोनबाय खोमा ना जोङो बड'लेण्ड स्टेट मोनबाय खोमा राइट प्लिज टेल मी प्लिज आइ वान्ट टु नो मोनबाय खोमा जोङो बड'लेण्ड स्टेटखौ राइट ओंखायनोथ' जोङो दायोहाय इन'सेन्ट मानसिफ्रा गावथार जालाबायगासिनो जानाय बेयाव मेन रल सोर गेलेयो आं होननायाव लाइक पलिटिक्सखौथ' पलिटिक्स बादा होनखादों इलेक्सन समनि खोथाखौबो बुंनो मेन रल सोर गेलेदों बे सानै बे मासे सैमाया बिराद होख्रावबाय थाखादों बेल' बे प्लास सासेबाव बे सुट बुट गानग्रा मानसि बिराद होख्रावबाय थादों पलिटिक्सनि समावहाय आरो बेलेगखौबो होख्रावनो फैसा होदों बियो प्लिज ब्र डोन्ट थिंक दैट आई डोन्ट हैव दैट पार्टिकुलर प्रूफ ब्र रिस्ट्रिक्ट खालामदों राइट आई नो दैट आं दायो दिहुनथ'नो गोसो गैया आं गरम खालामनो गोसो गैया माने बिराद मानसिफ्रा हाबफादेरगोन बे खोथायाव नोंल' हारसिं नङा बेखौ मिथिखा र' फैगासिनो ओरैबाबो भिडिअ फैगासिनो दनबारिया बावदा फैगासिनो लासैनो नोंनि सायाव मोजाङैनो भिडिअ लाबोगासिनो नोंनि जि ब्लाइन्ड फलोवार्स ना बिसोरखौ एसे मेगन बेखेवनि जों र' बेखेवगोन र' सिंनि खोथायाव आरोबाव हाफुरानो लाबोगोन र' जायखौ नोङो होनदों ना ल'नि खोथा फोरोंदों ना ल'नि खोथा बुंदों ना फन कलाव राइट ल' बेसेबां स्ट्रागोल खालामदों बे नों मिथियो नामा होनदों सोंदोंमोन राइट सोरबा सासेनि खोथाखौ नों होनदोंमोन ना स्ट्रागोल खालामदों होननानै बुंदों राइट मोसाव स्ट्रागोल स्ट्रागोल बे जाबाय स्ट्रागोल ना दानि प्रेजेन्टआव जि नुगासिनो बे स्ट्रागोल राइट सरि आंथ' मिथियामोन बेखौसो स्ट्रागोल होननानै आं मिथिफेरामोन राइट स्ट्रागोल ना अरे सेबनायखौ बन्द' खालामदोब्रा मा बे पाब्लिकनिफ्राय ओरैनो फेक
आरो नों मोनसे खोथा बिराद कमन नायबाय थायो दे नोंनि मिथिनाय मिथिया बे खोथाबा मिथिया अके जेब्लानोखि सोरबा सासे कुइसन खालामो सोरबा सासेखौ कुइसन खालामो एबाउट दिस जार्नालिस्टनि खेथ्रआव होन जार्नालिस्टनि खेथ्रआव कुइसनखौ बिराद खालामबाय बे खोथायाव मोनसे कमन नोंसोर नुयोना नुवा आं मिथिया नोंसोर थाल लायोना लाया आं मिथिया नोंसोर माबायदि नायहैयो आं बेखौबो मिथिया बाट मोनसे खोथा बुंनो गोसो सासे बुरैनि फट'खौ होनानै सिम्पेथि गेइन खालामा बेखौ आं खालामना बेखौ सोर खालामगोन बेबायदिखौ सोर खालामगोन राइट आरे ब्र' पलिटिक्स गेलेनो नागिरदों नामा हा इसिमबो जोंबो रोंगौ दै पलिटिक्सनि खोथायावहाय अके डन्ट प्ले पलिटिक्स विथ मी ब्र' इट्स अके बिरफुं नार्जारि डन्ट वारि एबाउट द्याट आं नोंनि कमेन्ट्सखौ माबा खालामा टेनसन लाना ब्र' हा पलिटिक्सनि खोथायाव माने गोदो जेरै दानि रुलिं पार्टिया देखायदोंमोन ना जों थैनि सामथिं राइट सिगनेचार बड'लेण्ड नांगौ जोंनो बड'लेण्ड मोनागौ माने जों सिरि थाया होनग्रा सोरबा सासे दंमोनलै बबाव थांखो बेलाय दालाय बड'लेण्ड नांगौ होननानै मानो दाबो पस्ट मोनसेबो मानो होआ थांथों अबावथो पस्टफोरालाय ना ओरैनो जास्ट देखायफ्लाबाय खिलाय आं दसे मोजां देखायफ्लानोसै बे इलेक्सन जोबजासिमल' बेनि उनाव गैला बादो थगायबाय shame on people आरो बिदिखौ नुनानैबो फैसा एसेयावनो माने बर'खौ फानो दङ फानग्राबो दं इउटुबारानो दं फानग्राया right okay जेबो नङा सपना बसुमतारी थेंक इउ स' माच लाइक खालामनायनि थाखाय हाफ एन आवारनि बारा खालाम आं भिडिअखौ आङो एसे रागा दं बेखौनो आं खोन्थाफैदों भिडिअ बानायनो हायाखै सरि फर द्याट आं लाइफआवनो खोन्थाजोब्बाय आं निउस नायदोंमोन लाइक जि दायो हमदों नार्भ सासेखौ सोरबा स' नायबाय एसे आं सानदों लाइक आरे दाख्लैसो सानै थैदों बिनि उनाव बे जाबाय एक्सुलि आङो माने आं भिडिअखौथ' जेनेबाहाय दाख्लैफोर जेबो एक्सप्लेन खालामाखै सोरजों कल खालामनाय रायलायनायनि बागै आं होदोंमोन प्लास भिडिअसफोर होदों जेरावहाय सावनायनि होदोंमोन खोमा इफ आइम नट रं हा नायफिनाखै आं एक्सुलि स' बेखौल' होदोंमोन आं बारा जेबो खोथा बुङासै आं बाट लाइफआव बुंदोंमोन दानि प्रेजेन्ट रुलिं माबायाहाय गभर्नमेन्टआ मानो सिरि थाखो होननानै सोंदोंमोन आं खिन्थु बे माने पार्टिकुलार भिडिअ लाइभ स्ट्रिमानो माने फैखाला उरायबाय माने मा जाखोथाय मिथिला shame यार shame for this some YouTubers just नेम सेगलायनाय प्रिटेन्ड खालामा कि जे बर' हारि जे प्रिटेन्ड खालामा बिराद दुखु दं होननानै प्रिटेन्ड खालामो फैसा जायै जायैसो बिसोरखौ बाख्नायोलै दानि रुलिं पार्टिखौ मिथियो बेखौ बुजिगोन बाट नोङा जोंनि पाब्लिकआथ' मा हारिनि थाखाय मावदों नोंसोर सबेसमोनसै लाभ इउ अल आं बारा जेबो नोसोरा पिस आउट